इउटुबार बानायनोसो सोलोंजेनदों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां नुवाबा रागा जोंनो नाङा। दाउब'आ हनै बोरो नाखौ मासे नुजायासै माथो। अ बे दोनथुमखानायसोबा। बेरायनो फैदोंमोन जोङो, बै साइडजों बारनो हायासै। बै साइडआव दालाङानो बायनानै दं हरै बारस'ग्राया। जों दा ओरैसो गिदिंनानै थांनांगोन। गिदिंब्लाबो बेसेबा गोजान जायो, थांनो बाबाय। भिउसखौथ' बुंनांखाया, बिराद मोजां, बिराद मोजां भिउस। नोंथांमोना नायनो हागोन। नायानो नांथालाबायनानै दं नामालै। मुस्रि जालियाव नाङा बे नाया। हांसोआलै हांसो थब्ल'जोब्बाय हनै। कारेन्ट दंजोबो हनै गोजौआव ना, होबथाजोबदों। ओरै ओंखारलांजायो। बेसे गोजानलै। नैबे मुम्बाइ। थगायबाय नों, थगायनानै जोंखौ लिंबोदों। थगायबाय। नैबे सागोराव गोलेर दं होननानै फैदोंमोन जोङो, नाथाय नासो गिदिर गिदिर दङ। मासेयाव महनसे जानाय, 1.5 मन जानाय बेफोरबायदि ना दङ बेयाव। थगायफैदों, नाथाय जोंखौ लाबोनानै गोलेर दं होननायखाय फैदोंमोन। वो भी आया था मेरा साथ, हम लोग को मजाक बना दिया माइकल ने। क्रोकोडाइल है बोल के लेके आया हम लोग को। बताओ मगरमच्छ किधर है? वहाँ तक जाएगा। मगरमच्छ बाथा होनसै दे जोंहा गाबोन। आदैमोन जोंखौ गिनानै थांबाय। थाइला थाइलि गुदिनिफ्राय थायनाय, बेखौनो थाइलालि फिथाइ बुङो। नोंथांमोना मोजां नायनानै ला। आमलाया नोगोद थाइदों हनै। दैयावसो जों नाथाय बेखौ खानानै जागोन। आमलाय जानो बबेन आमलाय जानो। हाग्रानिसो बखा बियो, न'निहाय आमलाय नङा। फिसा फिसा आमलाया। बे जामाखौलाय मा जिबो सिनाया बियो। बेलासिनि बे बोथोरा। नोंथांमोननि सुजुग सुबिदानि थाखाय जों थाबायनानै देखायगासिनो, जों खस्थ' बानायनानैब्लाबो नैबे बिलोखौ देखायगासिनो नोंथांमोननो। नोंथांमोना नाथाय जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब बानाया। जोंखौबो एसे साबस्क्राइब बानायनानै गिदिर गोलाव बानाय। मानोना जों बे बिलोआव बेरायनो फैदोंमोन गोबावजों खेबसे, बेजोंनो जों एसे गोजोननाय लानो होननानै फैदोंमोन। नाथाय दिनै नावखौबो जावनाय जायाखै, बै खनायावसो दङ नाव जावग्राया। जों दा लामा बायनायनि जाहोनाव बै साइडजोंबो थांनो हायासै। थांनो होनैनो जों दिनै थांनो हायासै। नङाबा नोंथांमोननो देखायगौमोन गाखोनानै। बैजों नाव फिसा फिसा दङ आरो मा बुंनो। वाह, जायगायाथ' जोबोद मोजां, गोजोननाय मोन्दों एसेब्लाबो। नाथाय आदैमोन बेरायगासिनो दङ बेयाव, बिनि थाखाय जों बारा गोबाव थानो हायासै। जोंखौ जौ लोंदों सानदों बिथांमोना, बेखायनो जोंखौ एसे नोजोर होगासिनो दङ। दानि ओरै थांना बोरै फैखो बिसोरो? ओरै थांना ओरै फैफिनदोंब्रा। ओमफ्राय ओरै फैनानै ओरै थांफिन, ओरै गिदिंफिन। गैया बैसिम सौबाथाय इयावनो खारनांगौलै। मोजां मोनलै। बबेमोनलाय? दिल्लीनि
बर' सेंग्रा नों बे लामाखौ माला बानायफिनना होगोन बे सरकारनि बुस्थु सरकारनि फुख्रि फुख्रिया इदिसो मार खोमा ना जोबोद गिदिर गिदिर ना दं बेयावहाय जों दा नाखौ नायनो सेस्था लागासिनोमोन नाथाय नाया मिटिं जादों होनदों बै बिलो गेजेराव बुंनो हाया बारा मिथिलाय लाङा आङो बिलोखौ जोबखासासो नुहुरदोंलां खाथियाव लाबोथारबाय आङो नै बिलोखौ चल टाइम कितना हुआ नङा थांनो माबागोन ओमफ्राय दा मुक्ति नै अखासो फैबाय नामा माथो राम अखा हायोबा जों सिजाजोबगोन दिनैनि दिनाव बेसेबांबा जोमै दाखा जोमै गोजौआव नोंथांमोना नायनो हागोन लारि लारि फुल बारि लामा लामा गासिबो समायना वाव इतना बड़ा वो क्या बोलता है अभी लड़का लोग आया है सारा लोग अभी वर्किंग टाइम हो गया ना इसलिए घूमने आता है इधर पार्क में गोलोमबाय जों दिनै थाबायै गोलोमनाय मोनबाय नंगौ बिदिखौ मोजां नुवा आरोखि बेयाव हाबफैफिनांसिगोन खोमा देवबार नोंथाङा मा नुदों बेयाव गोग्लैयोब्ला बे दैया बेसे गोथौ बेखौदि मिथिया गबनानै थैगोन ना मागोन जों बेखौथ' जेबो बुंनो हाया हाब्रु मोनांगोन बे गोलैनांगौआ सिंजों जाहांखो जावलांसै आं बेखौनो जिबौ माबा माबि देखायसिगोन नङालै तो हम लोग का उधर दालांग टूट रहा है अभी इधर है ये ठीक है ये भगवान का मंदिर है क्या अभी हम जा रहे हैं खेंनाय नङा गाहायावसोमोन लॉक कर दिया अभी हम जाएगा वो साइड में